खुलुमबाय गिबियावनो गोदानथामखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै नोंथांमोना पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौथ' मोननो हासिगोन दा बिनि सिगाङावनो नोंथांमोना दायो माखासे गोनांथार खामानिखौ मावनानै लानो नांगौ दा बेनिखायनो नोंथांमोना मा खामानिखौ मावनानै लानो नांगौ आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरखाबाय जोंहा अफिसियेलि पीएम किसाननिफ्रायनो आपडेट ओंखारना फैदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायना लाखादो जाहाथे नोंथांमोना पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ गासिबो नोंथांमोना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना गिबियावनोथ' केवाइसि होयैनि थाखाय गोबां नोंथांमोना मोननो हायाखै दा बिनि थाखाय जोंहा लास्ट डेटआ ओंखारना फैबाय नैबे जुननि 30 तारिखआवनो नोंथांमोननि नैबे केवाइसि होनायनि जोंहा लास्ट डेटआ दा बेनिखायनो जुननि 30 तारिखनि बिथोराव नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लायोबा पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन जुलाइ मासाव नोंथांमोना मोननो हासिगोन पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ दा बिनिफ्राय केवाइसिखौ जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव होनानै लानाय दा नोंथांमोना देग्लाय बोसोराव केवाइसिखौ होफिननांगौ मानो होनोबा पीएम किसाननि केवाइसिखौ नोंथांमोना बोसोरफायाव खेबसे होनांगौथार कम्पालसरिखा आरो बियो नोंथांमोना बोसोरसेयाव खेबसे केवाइसिखौ होनानै लाखाथारनांगोनखा पीएम किसाननि फैसाखौ नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो पीएम किसाननि फैसाखौ मोननो हालाबा निसय नोंथांमोना केवाइसि होनांगौ जानानै फैबाय जानांगौ मानो होनोबा नोंथांमोना गोबांनो मिथिया नालाय जेनेबा केवाइसिखौ नोंथांमोना बोसोरसेयाव खेबसे होनांगौ होननानै दा बेनिखायनो जायबो नोंथांमोना थांनाय बोसोराव केवाइसिखौ होखांदोंमोन नोंथांमोना केवाइसिखौ देग्लाय बोसोराव होफिनबानो जाबाय एबा दायो नोंथांमोना होफिनबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ बोसोराव मोनबाय थानो हागोन दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय लेन्ड सिडिंखौ जायफोर नोंथांमोना खालामना लायाखै नोंथांमोना अनलाइनबो दायो खालामनो हायोसै नोंथांमोना पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैबानो जाबाय दा बे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना बेहाय अपसनखौ नोंथांमोना नुदों जानांगौ नै एडिट बिनिफ्राय आपडेट सेल्फ रेजिस्ट्रेशन दा नोंथांमोना एडिटबो खालामनो हागोन नङाबा नोंथांमोना आपडेटबो खालामनो हागोन जायखिजाया नोंथांमोना माने लेन्ड सिडिं नोंथांमोना बेहाय खालामफैबानो जाबाय नोंनि बे हानि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना आपल'ड बेहाय खालामफैबानो जाबाय नोंनि लेन्ड होल्डिं सार्टिफिकेट फाटा कपिखौ नोंथांमोना आपल'ड खालामफैबानो जाबाय दा बिनिफ्राय जुदि खाजोना रसिद नोंनिया आप टु डेट दङबा दा बे खाजोना रसिदखौबो नोंथांमोना होबानो जाबाय अब्लानो नोंनि बे लेन्ड सिडिंआ जानानै फैगोन जायफोर नोंथांमोना लेन्ड सिडिंखौ होआखै दा बिनिफ्राय माखासेना मा जायो जेनेबा इनफरमेसना इनकमप्लिट जानायनि थाखाय एबा एप्लाइ खालामनाय समाव जुदि नोंथाङा माखौबाबो मोनसे होनांगौ थालाङोबा एबा बावफ्लांबायबा नोङो अब्ला बेखौ नैबे आपडेट मिसिं इनफरमेसन नोंथांमोना नुदों जानांगौ नैबे सेटिंजाय दा बे आपडेट मिसिं इनफरमेसनाव नोंथांमोना फैनानै आपडेट खालामफैनो हागोन अब्लानो नोंथांमोना पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन दा बेखिनि आपडेटआ जोंहा ओंखारना फैदों नैबे केवाइसि होनायनि लास्ट डेटआ जाहैबाय जुननि 30 तारिख दा बे जुननि 30 तारिखनि बिथोराव नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लायोबा पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना जुलाइ मासाव मोननो हागोन दायो जोंहा कनफार्म जाखाबाय जुलाइ मासावसो नोंथांमोना पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना लेन्ड सिडिं खालामनांगौ दङ एडिट नैबेहाय एडिट आपडेट सेल्फ रेजिस्ट्रेशन बेहाय नोंथांमोना फैनानै बेखौ खालामफैना लाबानो जाबाय अब्लानो नोंनि बे लेन्ड सिडिंआ जानानै फैगोन आरो जायफोर नोंथांमोननिया इनफरमेसन होनांगौ दङबा एबा माबा मोनसे होनांगौआ नोंनिया थालांबायबा दा बेखौ नोंथांमोना आपडेट मिसिं इनफरमेसनाव फैनानै आपडेट नोंथांमोना खालामफैबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन जुलाइ मासाव नोंथांमोना पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हासिगोन एसे आं नोंथांमोननिसिम थाबै खोन्थाहरनायबो जाबाय मानो होनोबा अखायाबो हानो थांगासिनो दङ खोरोमलागासिनो दङ दा बेनिखायनो हाखु दाखुयैबाबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ माने बे भिडिअनि गेजेरजों आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना मिथिना मोननो हायो दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासैबो मानसिफ्रानो मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों